जिंदाबाद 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 APP women cell जिंदाबाद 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 डॉक्टर अंजलि रिमारी जिंदाबाद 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 डॉक्टर अंजलि रिमारी जिंदाबाद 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 प्रदीप कुमार ब्रह्मा जिंदाबाद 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 प्रदीप कुमार ब्रह्मा जिंदाबाद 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 APP long live APP long live APP राजखान्थि हानजा दानाया 3 दान जालांबाय दिनै 3 दाननि उनावहाय इउथ सेल दाबाय बे इउथ सेलनि आफादगिरि महरै दिनै बिबान मोनबाय मा फोरमायगोन बे भिडिअ थारैनो आं गोजोननाय मोनदों मानोना सेन्ट्रेल APBआ सेन्ट्रेल इउथनि आफादगिरि महरै आंनो बिबान होदों आं बे बिबानखौ गोसो गोथारै बरायनानै लादों आरो आं बे बिबानखौ हानाय माने आंनिफ्राय साबसिनखौ होनानै आं बानलांनो नाजादों स्पेसियेलि बिटिसि ओनसोलाव थानाय साफ्रोम इउथ्सफोरनि सायाव आं मोनसे सिमां नुदों बे सिमाङा जाहैबाय APBखौ लानानै APBनि बेनाराव जोंनि लाइमोनफोरखौ जोङो मोनसे सांग्रां बिटिसिनि नागरिक हिसाबै गोगोम बा सोलेर फारसे लानानै बा केरियार फारसे लानानै बेबायदि लामाजों आं लाइमोनफोरखौ दैदेनलांनो थाखाय आं थांखि लादों आरो दिनै थारैनो गोजोननाय मोनदों आरो बे बिबानखौ आङो मावफुंलांनायाव सारा बिटिसिनि इउथ्सफोरनि मोनसे अनसायनायखौ मोनगोन बरायनायखौ मोनगोन होननानै आं दिनै आसा फारिनानै बे बिबानखौ आं गोसो गोथारजों दिनै नाजावदों नेशनेल राजखान्थि हानजा BJP कंग्रेस बे थानायनि उनावहायबो दिनै बिटिआर हालामाव मोननै मैखोम राजखान्थि हानजा बर'नि होननांगोन बे UPPL आरो BPF बे थानायनि उनावबो दिनै APBआ जोनोम जाबाय दा सोंथिया बेसोरसो APB जोनोम जानायनि उनाव नोंथांमोना बे 3 दानावहाय रायजो राजानि माबायदि अनसायनाय मोनदों थारैनो गोमोथाव जों जेब्ला थामथि मोनसे पलिटिकेल पार्टी बिटिसिआव जों जोनोम होनो सिन्था खालामदोंमोन बे समाव जोङो रायज्लायजेननाय समाव जोंबो एसे उसुगुदु जादोंमोन नाथाय जोङो गोसोनि बोलोखौ लानानै जों जेब्ला आवगायबाय जेब्ला जों रायजो राजानि खाथियाव थांबाय थारैनो जों सोमोनांदों जों जिखौ आखा खालामाखै बिनिख्रुइ बेसेबांबा बांसिन जोङो रायजो राजानि अनसायनायखौ जों मोनबाय मानो होननानै बुङोबा बे APBआ ओरैनो माने रंजानानै जोनोम मोनाखै बे APBआ मोनसे जारिमिननि सायाव बिथा खालामनानै जोनोम मोनदों बे APBआ बोहैबाय थानाय बिटिसिनि जि गेदेरथार मोनसे समायसा बे समायसाफोरखौ सुस्रांनो थाखाय जोनोम मोनदों आरो बे APBआ फैबाय थानाय समाव बयबो बिटिसिनि रायजो राजाफोरनि जि गांनाय उखैनाय जोंनि जि दाबि दावा जोंनि जि जेंना बिनि सायाव जोङो खामानि मावनो जोनोम मोनदों आरो बेखौ रायजो राजाफोरा खोब गुसुं समनि गेजेरजोंनो बुजि मोनदों आरो बुजि मोननायखायनो APBखौ लोब लोबै उइमेनफ्राबो सापर्ट खालामदों बैसोगोराफ्रा सापर्ट खालामदों इउथ्सफोरा सापर्ट खालामदों दिनै बिनि फोरमानखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजोंनो बिटिसिनि रायजो राजाफोरा नुबाय थादों आरो बुहुमनि सुबुंफोरा नुगासिनो दङ फैगौ बिटिसि बिसायख'थिनि सिगां आरो बे बिसायख'थिखौ जे बिथा खालामनानै नोंथाङा सासे लाइमोन दैदेनगिरि हिसाबै मा खावलायनो सानो आं खावलायगोन दिनै मानोना अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डआ लाइमोनफोरखौ लानानै जोबोद सांग्रां जोङो आंनि बेकग्राउन्डआ आं सासे बारग'वा एनडिएफबि आरो जोङो बारग'वा एनडिएफबि हिसाबैनो बे अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डखौ दायै सिगां जोङो लाइमोननि गोग्गो भबिष्यतनि थाखाय जोङो खामानि मावबोदों जाय जेंनाफोरा दिनै जोंनि लाइमोनफोरखौ एबनर्मेल खालामदोंमोन बे जेंनाफोरखौ जों फोजोबनो नागिरदों जेरै जोंनि गेजेराव ड्राग्स माने जायगा मोनफैबाय जोंनि फिउचारनि इन्जिनियार जानो गोनां जोंनि फिउचारनि डक्टर जानो गोनां जाय जोंनि इउथ्सफोरा डक्टर जानानै जोंनि सिभिल हस्पिटालाव बा जोंनि हस्पिटालाव जोंखौ फाहामथाय होनांगोन बिसोरो दिनै हायार सेकेन्डारि बा डिग्री फार्स्ट इयार मोननायावनो दिनै देहा फारसे अबस्था गैयै जाबाय बेबायदि बिभिन्न जेंनाखौ नुनानै दिनै जोङो खामानि मावबोखादों जोंनि जारिमिना गारबोनाय जारिमिना बेबायदि बेवहाय आं खावलायगोन जिहेथु दिनै जोङो नामल'सो सोलायदों अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्ड जोङो मोनसे गोदान पलिटिकेल पार्टिजों जोनोम होदों बे अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डनि प्लेटफर्मनि गेजेरजों जोंनि जि लाइमोननि माने जि जेंनाफोर दङ बेफोरखौ जोङो कन्टिनिउ खालामनो फोजोबनो थाखाय जों खामानि मावगोन मानोना नैबे सारि बोसोराव जोङो बारग'वा एनडिएफबि हिसाबै खामानि मावनानै जों गम मोनबाय जोंनि लाइमोननि जि जेंनाफोर जोंनि समाजनि जि जेंनाफोर जाय जेंना बा जाय गाज्रि आखुथायफोरा जोंनि समाजाव थायोब्ला फैबाय थानाय समाव जोङो मानसि हिसाबै बा समाज हिसाबै जों थांनानै थानो हानाय नङा बेखौ दिनै जोङो खामानि मावनायनि गम मोनदों जुदि जोंनि समाजनि जेंनाखौबो जुदि फोजोबनांगौब्ला जोंनो आल्टिमेटलि पलिटिकेल पावारा बिराद इम्पर्टेन्ट पलिटिकेल पावारा बिराद गोनांथि दिनै ड्राग्सआ जोंनि गेजेराव बोरै मोनफायखो बिनि सायाव जोङो खामानि मावदों आरो बिनिफ्राय मोनथिदों जोङो बबे जायगानिफ्राय ड्राग्सआ फैयो जेब्ला जोङो दायित्व थानाय बिबानगिरिफोरखौ जोङो खावलायदों जे जोंनि जायगायाव जोंनि बिटिसि ओनसोलाव जाय इउथ्सफोरा दिनै ड्राग्स मोनजादों बे नैबे जायगानिफ्राय मोनफैदों होननानै जों जेब्ला माने लिरनानै इनफरमेसन हिसाबै होदों बिथांमोना जेबो खेरखेरायाखै मानो खेरखेरायनो खारन जों सासे बारग'वा एनडिएफबि हिसाबै बिथांमोननो इनफरमेसनखौ होदों बिथांमोना जोंखौ माब्लाबा टेररिस्ट होननानै सानदों माब्लाबा उग्रपन्थी होननानै सानदों बेवहाय बिथांमोना निस्सय खोनासङाखै खिन्थु गाबोन समफोर जोङो राजखान्थिनि गोहोजों पलिटिकेल पावार लानानै जुदि जों फैयोब्ला बै जाय व्यक्तिफ्रा दिनै दायित्व मोननानै समाजखौ सिबिनांगौ जोंनि बे समायसाफोरखौ हमथानांगौ बिथांमोना निस्सय खोनासंनो गोनां जागोन बेवहाय आं खावलायदों जोङो लाइमोनफोरनि थाखाय मोजां मोनसे सिमां लानानै जों जोनोम मोनदों मानोना जों फोथायो बुहुमा बयबो फोथायो बयबो गनायो लाइमोनानो जोंनि भबिष्यत जायो लाइमोनजों समान मोजां मोनसे जिउनि सम आरोबाव बे बुहुमाव गैबावा बेवहाय आं खावलायदों बिटिसिनि मोनफ्रोम
मोनफ्रोम जाति जनगोष्ठीनि लाइमोनफोरखौ नैबे एपिबिनि इयुथ्सजों ज' जानानै जों एखेलगे आवगायलांनो आरो जोंनि भबिष्यतखौ जोङो जौगानाय बा गोजों गोग्गो खालामनो आं बेखिनिखौ आङो खावलायो।